ओमफ्राय होबाय आरो नै फान्थाव। जाबाय जाबाय। सेंग्राफोर सोरबाफोर सोनो नामा आंनाव? बयफ्रेन्ड थानायबा बयफ्रेन्डखौ सोनो होनो हागौमोन आङो ना। होगा तुम्हें। थ' लोगोफोर, फैलायबाय आरोबाव। नोंथांमोनाथ' मिथिखायो, आङो जानला मानला भिडिअ लाबोआ, मोजां मोजां भिडिअ लाबोखायो। बिनि थाखायनो दे रेडि जालायदो। भिडिअखौ नायनायनि सिगां चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होबानो जाबाय आरोना। थौदो, बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामसै। दे सुरु खालामदो दे। सेंग्राफोर सोरबाफोर सोनो नामा आंनाव? हा? माखौ सोनांगौ? माखौ बहा सोनांगौ? खायफा खायफा बे बर' हिन्जावफोरा मा सोनो नामा, सोनो नामा इदि होनबाय थायोब्रा। बुजि मोनलाय लाङा जोंहा। डाइरेक्ट डाइरेक्ट बुंनांगौ। माबा सोनो नामा, सोनो नामा, हाबा जानायानो जा सिख्लायानो जा, सोनो नामा, सोनो नामा होनबाय थायो। सोनोबा सोनो बुं, दा हरावनो सोनो हागोन। बुजिदो र' एसे एसे। हरावसो सोनांगौ, सानाव मानो? सानाव सोनाङा दे। सोरबा सोरबा जुदि बुजिदोंबा सोनो थाखाय रेडि जादो। बयफ्रेन्ड थानायबा बयफ्रेन्डखौ सोनो होनो हागौमोन आङो, नाथाय गैया, दा नोंसोरनो सोनांसिगोन आरोना। अब देख तू, अब देख तू। दायो थांगोन आं मोनाव सोनोबालाय आरो लामायाव ओंखारबानो जाबाय, लामायाव ओंखारना था, मोनाव थांगोन आं। लामायाव दासो जादों, ओमफ्राय नों जागोन नालाय नों बुजिमारबाय आरो ना। नों माखौ बुजिखो? ओमफ्राय जोंनाव कमेन्ट खालामनानै खिन्थादो दे, जों बुजियासै जेबो। सानै हयै थांबानो जाबाय आरोना, नङाबा बोरैबा जाना फैगोनबो। नोंसोरनो थाफाबाय थाबा जानाय नङालै। नोंसोर थांदो, थां थां, जों बेलेगखौ आरोबाव नायबावनि दे। नोंबो सुरु खालामदो थाबनो। मानो इसेबां गोबाव खालामो? थाब थाब सुरु खालामनांगौ। लोगोफोर, बे फान्थावखौ मानो लादों? मानो लादों मादै? जों बुजियाखै, फोरमायनानै होदो दे। माने आखायावहाय थाव एसे लाबाय। अ, बुजिबाय मादै। ओमफ्राय थावखौ लानानै मा खालामगोन दा? ओमफ्राय होबाय आरो नै फान्थाव। जाबाय जाबाय मादै, बुजिबाय जोङो। नायला, नोंखौ देखायथ'नांला आरो नों थांथ'दो। आलु फान्थाव, आलु फान्थाव। दानि जुगाव मा जादों बे? खायफा खायफा हिनजावफोरा खालि आलु फान्थाव, आलु फान्थाव दावराव। आलु फान्थाव फाननायखौ हाथायाव बन्द' खालामनांसिगोन। बेलेगखौ नायनोसै, बेलेगखौ। लोगोफोर, जानाय नङालै बिसोरजों। बेलेगखौ दे, नोंसोरबो सुरु खालामदो। कुछ सोच के बोला होगा तुमने। नोंबो खम नङा आरोना आदै। जबानी नहीं दिया तुम्हारा ना आदै। ये प्यार भी तोला होगा तुमने। जाबाय आदै आरो मादै, जाथ'बाय दिनैनि थाखाय। बोरैबा मोनो जोङो, बेफोरखौ नायबाय थानो हाया। समजों लोगोसे बैसोआबो थांफायो एसे, बेफोरखौ ध्यान लाबानो जाबाय आदै आरो मादै। जानाय नङालै नोंसोरजों, जानाय नङा। ओंखार, गेट आउट जादों नोंसोरबो। थ' लोगोफोर, बिदिनो इन्टारेस्टिं इन्टारेस्टिं भिडिअ नायबाय थानो लुगैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। थुला थुलि थुनानै थुना होबानो जाबाय आरोना। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय शेयारबो खालामनानै हो, लोगोसे लाइक, कमेन्ट खालामफाबानो जाबाय आरोना। दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन। जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर।